बे जाथाया जादों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि ओनसोलाव जांग्रिथायनि थैसाम मबाइल लाबोनायाव। लाबोग्राफ्रा साउन्ड क्वालिटिखौ मोजां खालामाखै। साउन्डआ फिसाद्रायनायनि थाखाय साउन्ड बक्सआ फिसाद्रायनायनि थाखाय रायजोफ्रा रागा जोंनानै बुफाय बुसि सावग्लुंजोब्बाय। अपारेटर गासिबो प्रजेक्टर गासिबो बुख्रुजोब्बाय। नायलांबाय थादों नोंथांमोना। गैला सिफायजोब्बाय। जांख्रिथायनि थैसाम देखायनो फैदोंमोन। मोजाङै देखायना होयनि पाब्लिकफ्रा गैला सेस बुफायजोब्बाय। आजां गाजां मानसि जादोंमोन गासिखौबो बुफायजोब्बाय नै। मोजाङै माबाना होआसैना बिसोरो। सेस बक्स टक्स मा बुस्थु दं गासिबो माबाजोब्बाय पाब्लिकफ्रा। ट्रेभालफोरखौ लांलाजोब्बाय। मा जाबावनांगौ बिदियाव। सेस बिसिमुरियाव देखायफैदोंमोन। बिसिमुरि साहा जालायखो बाजारनि खाथियाव बासबारि एम इ स्कुल खाथियाव। सेस गाना ससे जाहांबायमोन बक्सआनो मोजाङै गोमा। बिनि थाखायनो पाब्लिकफ्रा रागा जोंनानै मोजाङै खालामना होयिनि बुसिजोब्बाय नै। नै एसे सावजोब्बाय आइबो गानजाग्रा जायगाखौनो फैस बुलायलायबाय नै गानानै बक्स गंसेल' बेजोंनो गान देखायो। सुरेंखौनो बोखाजोब्बाय। पुलिसफोर फैबाय दा पुलिसफोर दावराव जानानै जाखांनानै लांसियारा लाजोब। न'आव फैखायाखै बिसोरसो फैदों। ओइ फैलाय बिर लोंनायासो मावो बिदिखौ आरो बिदिखौ रावबो जों बादा होनो हाया। जाय बादा होयो बे सेसखा हाया। बादा होनायनि होजाबायबा गैया बक्सआव बानना थांबाय मालाय। मैया कमिटि मानसि गैला बेयाव। गला मानसि थाखायरा जावलंलाय जायोब्रा रिफारिं खालायसिननाय जायो माथो बिसोर रेकर्ड थालायलायगोन जांख्रानि थैसाम गानायनायाव मोनबोनायलै होननानै होमबालाय माथो बेलाय मारिबानो जायो।